Orang menasib buku ke Hopna Debar Mano Jorano Yakre Desa. Paisang Saklai Hinai Silpi Sri Dev Bangbazar Sangita Debarma Ashrambari Bigati Telenga Ashrambari Shepali Debarma West Lakshmishwara Vishwamala Debarma Bindabil Runabala Debarma East Behlabari Sharmila Debarma East Bachaibari Baikomati Debarma West Bachaibari Bina Debarma West Champaswara Vijayalata Debarma Krishna Debarma East Champaswara Nibarani Debarma East Toksaya Shinulata Debarma East Toksaya Rituno West Toksaya Molina Debarma West Toksaya Lota Debarma Badlabari Prabharani Debarma Badlabari Gitali Debarma Tushingrambari Premshwari Debarma West Rajnagar Kabiri Debarma East DWF Teaching Central Committee Bising Pano Apte Jela District Bag Laijak in charge Tomo Chinoron Hingai Chini Bai Shopna Bo Chini District in charge Te Bin Logi Sap Sabatong Angasak Sia Tomo Bo Chini District Ni Engri Borok in charge Aba Haikai Bag Laijak Chini Bai Boni Hako Kaisa District Bo in charge Tomo Aba Haikai Bag Laijak Engkai Tini Opan Sanamu Sugu Chini Bukuk Songrok Tini जों जेकुनु मिसिल मिटिं ओंखांखाय बुकुक जों सब समायना सिनि दाकुक जों सोलायबक सिपिसि बुसकां जों फाइमानि नुकजाबो दिनै जों बो खास रांगु ताम निहिंबा जों जखन जबाव नखलायो सिनि दाकुक संरक जों सोलाय बुकुक संरक बेलायखेनो दिनै बरक बुसकां काय नखरै सिनि ओ जबावनो सिनि ओ ग्रेटार पिपलनि जबानो बरक माने चारि दिसानो मागै सब समायना बरक बुसकांला कगजा गायनि बागै जोंबो खास रांगु दिनै जों साइबानो दिनै ते बर गोबां बरकना दंमानि आइबानो दिनै पूजा बालिनि बागै गोबां मा जागोन बरक फैतो बाक्सा सफायलियाना आइनि बागै जों बुखा थैनान कक्रै जों साइबानो सिनर जों बाहायकै सिनि संगठन दं যত জায়গায় বাহাইকে চিনি ভিলেজ ভিত্তিক চিনি যে সংগঠন जों सिवो आइफानो दिनै কোনো না কোনো একটা জামেলান বাঙি বরক সব পাইলিয়ানা চিনি ব্লক কমিটিनि हाइनो কোনো জায়গাनि খরচা চিনি মেম্বার সব পাইলিয়াना যাই হোক जों আপতি জায়গারাবো উনো চিনি ব্লক কমিটিनि মিটিং রক্ষিকলাইপুর আপতি জায়গারাবো খিকলাই আইন আমতি জায়গারাবো যাতে খিকলাই মিটিং খাই বরক নব যাতে অ্যাক্টিভ খাই সাম তাंगनान बागै हातों नैनारिया सामजों मा खालायनाय ओंखाय आंबो सानाय दिनै बुकुक संग्र किन्तु जों दाकुक सं सोलाय बरंनि साम गोबां नब बिहि बुसा सामलेवै दल नखनान किन्तु आबो बेलाय गुटुक कगन आबन बिसिं तेइबो बुसाय जुदि आंग्रा हंगाय बिसि गोनां रंगाय तेइबो अर जामेलो लायलाय जों सिउ आबो बुरि रं बिसिङाबो बेलाय कायसा केबेंबो हाइबार बरक दिनै आबो हाइगाय दिनै ग्रेटार टिप्रालेन्डनि সেই যে মহারাজাनि कबक मुंगो खरां यासागै दिनै फाइ दङ आबो जोंनो बेलायकै खास रांगौ हायनि बागै बुकुक जोंनो बेलायकै हामबाय সেই बरक सिनि बुमा बदल हिसाबै जों दिनै बरंनो जों नुगु बुमा जे जायगा ठीक दङ जे नुखुङो बुमा ठीक दङ जे बुकुंनि बुमा सिजाक रुंजाक आनुखुं गुन दिनो bo ayang yang baya anu kumpul dino baya जों साइमान बुरी रोगी क्लास
पार्सोनल वार्कशॉपो नरकनि अरनि जे थांनाय रकनि बुमुं सैमा रखनाय बुमुं साब थानाय कारण जों सारा त्रिपुरानि खरब बोसोर तुंखा थांनाय आबो जों गायसा लिस्ट नांगौ जों सेन्ट्रेल कमिटिआव काजे आपने बारे खाजानि ताकुके बुकुकजों नरकतिनि अनेक फन खावरा आथुलाय तमानि तुंमानि जरावो लेंखाना नगो असानि बागै रिसुम बायनानि बाक्सा बारिनि नायका ताकमानि सया पुरक संबायना आबारि बागै आसि जरा गोबां लायावै आं ककिसानो सानाय जों जिनि दर फाननो थांनानि बागै जों अरब गोसा गुफुर गोथां बायदिनि बबा हायबा कक सावै जों जिनि ति प्रमोटावो DWF जों बरकनो तुइ मानाय आबासि सेस तामानाय गोसो बाय जथेस्थ याखौ जों थांनाय एडिसि संनाय गजिनि दाकतला कप्लाय थायगा किन्तु बा म विधानसभा इलेक्शन अ जरावनो जिनि कप्लाय इंनानि जरा ताबो बुनि दफानि गोबां दल अंकरितो तृणमूल कांग्रेस उसकान डेमोक्रेटिक फ्रन्ट लेका दा अंकरजावका हेगे आरो बीजेपी दङ अ बुइबा गत दङनि जरावो जों कायसा इंगै जिनि द फानो थांनानि बागै जिनि बुबाग्रानो जों बुरि द कायसा उपहार दिनानि बागै जों कायसा सकात दिनानि बागै जत्तनो नकनि सामुं खिबिवै नुकुं हुकुं जत्तनि गतंगु ओ साबिस आश्रमबारि कम्युनिटी हल जे पांडा संजाजाखा कुल्यानो ओ पांडानि जे सभानेत्री बरमगना जोग बसुंधरा देव बर्मानो बिबरजरनि खुलुमनाय सिबाय लुबै आं कक्राझारनि रायथोनारि दिनैनि ओ DWF बाय संसाजाक कनफारेन्स हल जे फाइ मानजाखाया ओ आश्रम बारिनि नरक कप्लाय बुधबाय जे बायरि कप्लाय थे रहजा ताई ब बिनि सारा जीवन दफानि बागै सामुं खायनाय दफानि बागै थैनांखाय थै रोनाय हुनाय जे हमसां भालै जे दफानि बागै सामुं खायै फायनाय दिनै दाबो बर्तमान MDC सार अनंत देव बर्मा आं खुलुमो ते बर फाइ मानजाखाया दिनै सेन्ट्रेल कमिटिनि DWF नि मोसांजोग वर्किंग प्रेसिडेंट मणिहार देव बर्मा मोसांजोग स्वप्न देव बर्मा वाइस प्रेसिडेंट बीनामाला देव बर्मा डिस्ट्रिक्ट प्रेसिडेंट प्रेमचरी देव बर्मा सेंट्रल कमिटिनि सदस्य शंकरी देव बर्मा ते बर YTF नि उंगै फाइ मानजा ताकुक नब बले हामबाय मारुओ जाय डिस्ट्रिक्ट प्रेसिडेंट जत्तर बेबा कुनु तमाया जत्त दायसा आसुजा बरंनो बेलेखेनो खाकाहाम ताय दिपर जरानि संग्रामनि सिबायाफोर ताय आरो हल मोसांनि फायनाय रंनो चिनि बुकुक संनो जे महाराजानि लुवाजिजा बिनि इमांनो मुख थांख्लायना हिनिनाय जे फाइ मोसांनि फायनाय रंनो फाइ मानजा फायनाय रंनो बुकुक संनोबो बेलाय बेलेखेनो हामबाय नगनि सामुं पाइलाया नि बिसुंतिखाना बर अबा हायख्लाय दफानि सामुं तांनानि हिने अंखरि फाइ हल मोजां फाइ बागै बेलायथ बरनो पाइफ्राया हामबाय जाय बखायसे थानि थाइखना खासियाथाय आसे आसेयाखौ बर 184 जना जे आमाल खलायै जे दिनै महाराजा संजे बंनि बंशधर